खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायबाय जों माने दिनै गामियाव थांगासिनो आरोना खान्थाल ओमफ्राय थाइजौ जानोबो ओमफ्राय लोगोसे आरो मा खालामलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय उनथिंजाय दङ बिनानाव सानै ओमफ्राय आजासना मा होनो साथामबो बिब' बिनानाव थांगासिनो जोङो गामियाव मोगथां गैया मोगथाङा मालाय अबेबा थांदों बेरायनो जों माने बेलेग गारि लानासो थांगासिनो आरोना गामियाव एबार दिनै खोथिया फुनानै फैनोसै दिनै गामियाव नायलांबाय थादो नोंथांमोना Iman gurung lagi tuh. Isi siang laki benda. Yes. Berat na dong दैयाव ना लाबलाय ना देखायनि मेथाइ बजायनो रं नाखौनो नुवाखै ना दङ ना नै बिराद ना दङ आइ गुरफैनांसिगोन जेखाइ लानानै नै ना दंसोयो जोंहा इयाव माबा साम' खननो नागिरदों किकि मास पाइसेन फिथिख्रि पाइसेन आयु आंसो बुथारगौमोनलै आइया माने जोंनो हरनो साम' खनदोंमोन आरोना ओमफ्राय माने जेखाइजों हबाथाय साम'आ फैयो ओमफ्राय आंबो मा होनो हनाय नायदोंमोन आरोना ओमफ्राय आङो मोनसेबो फैजाया साम'आनो ओमफ्राय दुब्लियावबो ना गुरनो नागिरदोंमोन ओमफ्राय माने दुब्लियावबो नायानो गैया जानानै होबाय सान्दुं गोसाखाय थाइजौ जागासिनो बिहामजोनाव बिनांगौ बोरमा दाउआलाय आं फैनायाव दाउआ बिकेटना फिदों आरो जों बोरमा दाउआनो गैया मासेबो माने बोरमाबो नै बुखादों गेसाव गोजा थाइजौआ कयलारबो दं नामा
गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि गोदान मुगानि जों आबादारि एवजोब्बाय नै एबार माइ गायनो जासिगोन आरोना साननैसो थानानै माइ गायफिनसैलाय गायनो रोङा होमब्लाबो गायफैगोन आरोना जोङो दैमायाव दुगैहैनोसैलाय एबार खोथिया फुखांनानै